ओइ बिथा रोसिखौ हमथाख'लायनो हायाखै गनायखौ खिन्थु खुग्लुंलायबाय लोगोफोर एसे होदों लागाव र' बे जाबाय अमा सेक होना अमा लकेल नै एसे होदों बिथाङा गस्ला खुग्लुंलायनांबाय बाब बाब अन्थाइनि जिम बोग्रालै नाय बिथाङा अमा नै ओरैबो दं गोथां नै बैयाव होगोन बेयाव होगोन बेखौ मानसि सावा दा इयावबो लोगोफोर नै थं होदोंबाबो अमा सेक होनायावबो नै अमा सेक होबाय नै हा एसे गगार होबावलै जानो थिग हिटआथ' थिगैनो जाबायमोन ने लागाव होखावबाय लोगोफोर अमा बिद' बोदोरबासो अमा बिद' होननांगौ नोंसोरखौ नै लोगोफोर अमा बिद' थिगसे जाखानाय रा जा अमा बिद' मावसथे थिगसे जाखानाय रा जोंखौ मावसथे मोनबायसो माथो आसोलथे जानोसो फोमोनखायाखै होनबा औ जागोन ना मागोन मिथिया दा बिजामादैजों बिहावजों मा रायलायखो सिजौ बिदि जाला माला मादों मैगंखौ होनदोंमोनलै अमा बिद'खौ बेलथायदोब्रा नोंबो माया आखाइजोंसो बेलथायबाय नोंनो माबाजों खेबथाजों आखाइजोंबो बेलथायोदि बे गुबुरगलासो होजोबलांनो नागिरदों हाजिराखौ